मर्निं लोगोफोर मर्निं फैलायबाय गोदान भिडिअ लानानै नायलांबाय थादो। सानजाहा आलाय आरन सानजाहा साना ओंखारबोगौ अमा थिख्लि नोगोर खारो माथो। मैगं नायनि र' रज'दों लाइनो मानो दुन्दियानो लाफानो गासिबो दंजोबथारो नै। मा जालु बेखौलाय मा होनगोन? बेखौलाय मा होनगोन? बानलु बब्रा ना मा होनो? बानलु बब्रा ना मा बुस्थु? बानलु सिब्र' जानोबा बिराद मोजांलै जानो। Ini maksudnya ini maksudnya